खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रामानि अजद कारिगावनि हिंसायारि जाथायखौ थामथि हान्जाया राजखान्थियारि मुलाम्फा लानो नागिरदों। कंग्रेसआ टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनायनि समखौ 28 जानुवारिसिम बारायबाय। क'क्राझाराव कारफिउ कारिगावनि थासारिया सुग्लायनायनि लामायाव। रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो खावलायदों बिटिएडिनि आइजिपि बिबेक राज सिंहआ। 22 निफ्राय 24 जानुवारिसिम जारिमिनारि सनबिल मेला। मिज'रामाव गुबुन हादरारि रां थांखु आरो बिलाथि सिगारेट जब्द। मणिपुर पुलिसआ होबथाजानाय दोलोनि 3 केडारखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझारनि कारिगावआव जानाय हिंसायारि जाथायनि सायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिनि बेंफुरसार बानबुंथि। कारिगाव हिंसायारि जाथायनि सायाव हाग्रामा महिलारिया मंगलबारखालि गावनि बिजाथाय होनानै क'क्राझारनि जाथाया दुखुनांथाव होननानै बुंदों। बबेखानि गोरोन्थि बुजिलायनायनि जुनै बे जाथाया जालांदों। बे जाथायनि खाबु लानानै थामथि हान्जाया गेजेराव हाबसोनानै राजखान्थियारि मुलाम्फा लानो नाजागासिनो दं। जों बेखौ खाबु लानो होआ होननानै बुंदों हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि थामथि हान्जाया हाबनायनि जुनैनो कारिगावआव हिंसायारि जाथाया जालांबाय। नाथाय खुंथाया बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। जों गासिबो बिटिसिनि थागिरि। जों थैसान्दि गासिबो बेयावनो जयै रायजो जालांगोन। आदिबासि बर' गासिबो बेयावनो थानो नांगोन। बेनिखायनो गासिबो गोजोन सान्थिनि थासारिखौ लाखि। बबेबा राजखान्थि हान्जानि थुलुंगा होनायाव गोजोन गैयै थासारि सोमजिहोनो नाङा होननानै बाक्सा जिल्लानि सालबारियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया बुंदों। बेखौबो मख'नो नांगोनदि समबारखालि मोनाबिलियाव जानाय जाथायनि हेंथायै मंगलबारखालि रायजो राजाफोरा कारिगावनि 22 नं राजा लामायाव टायार सावनानै सोमावसारो आरो राजा लामाखौ होबथायो। नाथाय सोमावसारग्राफोरनि सायाव पुलिसआ लावथि सिबनाय, टियार गेस गावनाय आरो लाथिख'आव गुलि गावनायनि जुनै माखासे सोमावसारग्राफोराबो जखम जायो। बेनि उननिफ्रायनो थासारिया गाज्रिसिन जायो। जाउनाव ओनसोलाव 144 धारा जाबसिननायजों लोगोसे मबाइल इन्टारनेटखौ बन्द' खालामना होयो। खुंथायनिफ्राय कंग्रेसआ जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय दाबिदार बिजाथिफोरनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनायनि समखौ 28 जानुवारिसिम बारायबाय। दाबिदार बिजाथिफोरनि बिहिर आरो दाबिफोरखौ नोजोर होनानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिजाथिनि टिकेट नागिरनानै आर'जलाइ होनायनि सम सिमाखौ 28 जानुवारिसिम बारायना होदों। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि गौरब गगैआ मंगलबारखालि बे बाथ्राखौ अफिसियेलि फोसावदों आरो टिकेटनि थाखाय आर'जलाइ होनाय दाबिदार बिजाथिफोरखौ साबायखर होयो। रिपर्ट बादिब्ला मंगलबारनि मोनाबिलि 7 रिंगासिम 150निबो बांसिन बिजाथिफोरा आर'जलाइ होदों। एपिसिसिनि केसियार डक्टर हेमहरि पेगुआ फोरमायथिनाय बादिब्ला आर'जलाइ होनायनि जागायनाय साननिफ्राय दिनैसिम 750सो बिजाथिफोरा कंग्रेसनि टिकेटनि थाखाय आर'जलाइ होदों। मंगलबारखालि एमएलए रेकिबुद्दिन आहमेद, दिगन्त शर्मा, ससियेल मिडिया बिफाननि लोगो मासिगिरि प्रतीक बरदलै, स्पक्स पार्सन रुपा कलिता, गौतम भट्टाचार्य आरो गोबांसा कंग्रेस दैदेनगिरिफोरा टिकेटनि थाखाय आर'जलाइ दाखिल खालामदों। क'क्राझार कारिगावनि थासारिया सुग्लायनायनि लामायाव। दिनै फुंनिफ्रायनो सरासनस्रा सुबुंनि जिउआ सिगांफोरनि बायदिनो जागायफिनदों। अब्लाबो थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लायाव दिनैबो कारफिउ जाबसिननानै दं। सोलिगासिनो दं रौनियानि फ्लेग मार्च। मख'नो गोनांदि मंगलबार मोनाबिलिनिफ्रायनो क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव बन्द' खालामनाय जादों मबाइल इन्टारनेट सिबिथाय। लोगोसे क'क्राझार आरो चिरां जिल्लानि सिमा ओनसोलाव रेपिड एक्सन फर्स रैखाथिनि थाखाय थिसननाय जादों। बेनि अनगायैबो थासारिखौ नायनानै क'क्राझाराव बिएनएसनि 163 धारा जाबसिननाय जादों आरो 7निख्रुइ बांसिन सुबुं थुबुर जानायाव होबथादों। बे समाव सिखा, रुवा, लावथि बायदि हाथियार लानानै गिदिंनो हानाय नङा। गारियाव लगायनो मोननाय नङा गोसोम ग्लास। बाइक एबा स्कुटियाव सानै सुबुं गाखोनायखौबो होबथानाय जादों। मख'नो गोनांदि कारिगावनि थासारिया गाहामाव फैफिनबाय होननानै दाबि खालामदों क'क्राझार जिल्लानि बेंगिरि पंकज चक्रबर्तीया। जिल्ला बेंगिरिया मिथिहोनाय बायदिब्ला कारिगाव जाथायखौ बिथा खालामनानै सोमजिनाय हारियारि दाङाबाजिनि महर लानायनि जुनै 1200निबो बांसिन सुबुंफोरा रैखाथि बादायाव थांनो गोनां जादों। गुबुन मोननै रैखाथि बादायाव दं सा 1200 सुबुंफोरा। बेखौबो मख'नो नांगोनदि क'क्राझारनि कारिगावआव हानजायारि गाग्लोबनाय जाथायाव सासे बर' सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सानैया गोब्राब जखम जानानै क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दं। बे जाथायखौ लोब्बा लानानै बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बन्धुआ दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम बिटिसि बन्द' फोसावदों। नाथाय बन्धुनि बन्द' फोसावनाया गोख्रों गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोननाय जायाखै। क'क्राझार आरो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गोजोनै थानो आरो नंखायै गोसारलाबायनाय
खौरांफोरखौ फोथायनो नाङा होननानै खावलायदों बिटिएडिनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिबेक राज सिंहआ। मख'नो गोनांदि समबारनि मोनाबिलियाव कारिगावआव जानाय हानजायारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिनानै दं आरो हारियारि दाङाबाजिनि महर लादों। नाथाय क'क्राझार जिल्ला खुंथाया कारफिउ जारि खालामना आरो मबाइल इन्टारनेट बन्द खालामना थासारिखौ कन्ट्रल खालामनो नाजादों। बेनि गेजेरावनो बिटिएडिनि आइजिपि बिबेक राज सिंहआ समाजनि गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ गोजोनै थानो, हारियारि गोरोबलायनायखौ लाखिनो आरो बिबानगिरिफोरखौ हेफाजाब होनो खावलायो। लोगोसे ससियेल मिडिया आरो गुबुन गुबुन प्लेटफर्मफोराव फोसावजानाय जायखिजाया नंखाय खौरां आरो फोरमान गैयै खौरां फोसावनायखौ फोथायनो नाङा होननानै खावलायो। आइजिपिआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कारिगावनि जाथायखौ बिथा खालामनानै दासिम सा 19 सन्देह खालामजानाय दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। उननि समाव हमजानाय दायनिगिरिफोरनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ होननानै आइजिपिआ बुंदों। पुलिसआ बेखौबो फोरमायोदि ओनसोलाव गोजोन थासारिखौ सिफायनो, गिनाय गोसारहोनो एबा दावराव दावसि सोमजिहोनो नाजानाय सुबुं आरो हानजाफोरखौ सिनायथिनो हाबाय आरो आयेन बादियै बेफोर गासैबो बिथिंनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना आइजिपिआ बाथ्रा होदों। बबेखानि सेन्सिटिभ जायगाफोराव रैखाथि राहाफोरखौ बांहोनाय जादों आरो जिल्लानि रैखाथि आरो सरासनस्रा थासारियाव फैफिननो थाखाय थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं होननानैबो आइजिपिआ बुंदों। जागिरदनि जनबिलनि रुगुङाव गाबोन 22 जानुवारिनिफ्राय 24 जानुवारिसिम सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों जारिमिनारि जनबिल मेला खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। मुलुग बिखानिफ्राय गोमालांनाय सोलाय सोल' खान्थिया जनबिलनि रुगुङाव जौगाखांगोन। कार्बि आंलं मेघालयनिफ्राय आबादारिफ्रा हाजोआव दिहुननाय फसलफोरखौ लानानै आदै बादैमोना फैगोन, जेराव बोसोरसेनि उनाव हाजोआरि थागिरि बिदा फंबायफोरनि फिन गोरोबलायनाय जायो। जनबिल मेला बानजाय आफादा बेनि थाखाय आबुङै थियारि आरो साखाफारा जाखाबाय। सिगांनि बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो जनबिलनि रुगुङाव हादरनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरनि गेजेराव गोरोबलायनायनि बिदिन्थि नुनो मोनगोन। जनबिलनि रुगुङाव गोदान मुगानि रां बिलाइखौ दोनथ'नानै मुलुगनिफ्राय गोमालांनाय सोलाय सोल'नि दोरोङारि नेमखान्थिखौ जौगाखांहोगोन। मख'नो गोनांदि गाबोन फुंबिलियाव फिरफिला दैखांनाय आरो फोथार फालिथायजों लोगोसे टिवा हारिनि जिउजों सोमोन्दो गोनां न'फोरखौ बेखेवनाय जागोन। लोगोसे हाजोनिफ्राय फैनाय बिबथै बिमादैफोरा मेलायाव मुवा बेसादफोरखौ सोलाय सोल' खालामनो फैगोन। 23 जानुवारिनि फुङाव जारिमिनारि सोलाय सोल' खान्थिखौ फालिनानै बाजारखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव जनबिलनि रुगुङाव गोबां बिबांनि ना हमनाय फोरबो खुंनाय जागोन। गुबुन फारसे बे हाबाफारिनि बाहागो महरै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गेजेर आसामनि दोरोङारि टिवाफोरनि राजा दरबाराव सा 22 टिवा राजानो राजपाट्टा होगोन। बेनि अनगायैबो टिवा आरो असमिया रावनि खन्थाइगिरिफोरनि जथुम, बायदि रोखोमनि मोसानाय आरो देंखोनि हाबाफारि आरो गोथाव जाग्रा आदारनि मेला खुंनाय जागोन। मोनसे गोख्रों अपारेशननि गेजेरजों आसाम राइफल्सआ मंगलबारखालि गोबां बिबांनि गुबुन हादरारि रांजों लोगोसे आयेन बेरेखा फालांगि खालामनो लाबोनाय बेसादफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ खायो। बे अपारेशनाव दायनिगिरिखौ मिज'राम जिल्लानि सिङाव थानाय तुइपां ओनसोलाव हमनो हादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला रैखाथि हानजाया सिग्रोमनायाव खमैबो 1.75 कौटि बार्मिज रांनि बान्डोल, 50,000 रां बेसेननि बिलाथि थांखु आरो 1.3 लाख रांनि बिलाथि सिगारेट बोखांनो हादों। बबेखानि जब्द खालामनाय बेसादफोरखौ सिमा बारहोनो नाजानाय समाव हमनो हादोंमोन होनना रिपर्टआव बुंदों। बे समाव जब्द खालामनाय आयेन बेरेखा बेसादफोरखौ सियाहा जिल्लानि तुइपां पुलिस थानायाव गथायना हरनायजों लोगोसे बे जाथायनि बागै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। मणिपुर पुलिस आरो रैखाथि हानजाया जयै लोगो नांना मंगलबारखालि अपारेशन खालामनायाव गुबुन गुबुन होबथाजानाय दोलोनि 3 केडारखौ खानो हायो। गिबि अपारेशनाव NSCNनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा लानहुबा कुम्बाखौ हेयांपा पुलिस थानानि सिङाव थानाय मन्त्रिपुख्रिनिफ्राय हमनाय जायो। सिग्रोमनायाव बिनिफ्राय पुलिसआ गंसे 32 पिस्तलजों लोगोसे गरब्रै गोथां गुलि, गंसे मेगजिन, गंसे चार्जारजों लोगोसे गंनै मबाइल फन आरो गंसे गोसोम गाबनि पाल्सार N160 जब्द खालामनो मोनो। बै सानखालिनो गुबुन मोनसे अपारेशनाव रैखाथि हानजाया प्रिपेक साब सेक्टरेल कर्परेल कांजाम मिलन मिथे उर्फे समेन्द्र मुंनि सासे गोख्रों केडारखौ खानो हादोंमोन। गुबैयै बेयो काक्सिं जिल्लानि हियांगलाम पुलिस थानानि सिङाव थानाय सेकमाइजिन कुनाइ कांजिम गामिनि थागिरिमोन। हमनाय समाव पुलिसआ बेनिफ्राय गंसे मबाइल जब्द खालामनो हादोंमोन। बेनि अनगायैबो रैखाथि हानजाया अपारेशनाव इम्फल सानजा जिल्लानि लामलाइ पुलिस थानानि सिङाव थानाय नंगारामाखा लेकलाइ ओनसोलनिफ्राय KCP नि सासे मावथि सोद्रोमा सेन्जाय बस्ट मेथ्यूखौ खानाय जायो। बे समाव पुलिसनि बिबानगिरिफ्रा आयेन बेरेखा खामानिफोराव बिसोरनि लोब्बा थानायखौ सन्देह खालामनायजों लोगोसे गुबुन मावथिफोरजों सोमोन्दो थानो हाथाव फोरमानथिनि थाखाय नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।